हेलो खुलुमबाय नमस्कार नोंथांमोना नायगासिनो दङ बर'नि राहुल इउटिउब चेनेल तो गोबाव जालायबायमोन भिडिअफोरखौनो सम मोनाखै बानायनो तो जेखि जादोआ बे भिडिअ जाहैबाय जोङो दिनै जि माने आथिखाल माने दासान्दि माने एसटिडि माने जि माने मुभमेन्ट बियो बिराद जोरदार सोलिगासिनो तो बेनि सायावनो जों गुवारै माने सावरायगोन बे भिडिअ तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो दिनैनि बे तारिखाव माखासे बिटिसि हालामाव बिराद माने इउटिउबार माने मा होनगोन इनफ्लुएन्सार दंमोन नङा होमबा बिराद गिदिर गिदिर माने थांनाय 5 बोसोर जि इउपिपिएल सरकार बे इउपिपिएलनि सरकारनि समाव बिराद बायदिसिना भिडिअ बानायनानै होदोंमोन बिथांमोना एलिगेसन लाबोदोंमोन सरकारनि फारसे आंबो बानायदों नङा होमबा आंबो बानायदों सरकारनि जिखिनि माने आं गाज्रि नुहुरदों बेखिनिखौ आंबो बुंदों किन्तु जिखिना मानसिया माने माने कन्टिनिउसलि बानायबाय थायोमोन आरो भिडिअखौ बिथांमोना हयतो दिनैनि बे समाव हयतो बे एसटि मुभमेन्टनि सायाव हयतो दासिम भिडिअ बनायाखै आं नुनो मोनाखै बर्तमान तो जेखि जादोआ बाथ्राया जाहैबाय तो नैबे माने दासान्दि जोंनि आपार आसाम नङा होमबा सारा आसाम नाङैनो दा बिखेखै बुंनो थाङोबा आपार आसामथिं बे एसटिडि माने जि मुभमेन्ट बियो जोरदार सोलिगासिनो दाख्लै बावैसो माने मांगोन मरान मटकफोरा खालामबाय आरो मैयाना दाख्लै आदिबासिफोरा खमैबो 1 लाखनि सायाव बिथांमोना गिटारिं खालामनानै एसटिडि माननि मुभमेन्टखौ जोरदार सालायगासिनो दङ बेराफारसेथिं जोंनि बिटिसि हालामावबो माने जिखिनि माने 6 जनगोष्ठीनि मानसिफोर दङ जोंनि बिटिसि हालामाव मा होनगोन बेखौ आदिबासि आरो बिखेखै सरनिया बिनि उनाव सरनिया कसारि बिनि उनाव कच राजबंशी बिथांमोना जोंनि बिटिसि हालामाव खोब जोरदारै माने एसटिडि माननि जि मुभमेन्ट बे मुभमेन्टखौ माने बिथांमोना जोरदार माने खालामगासिनो दङ मानो होनबाथाय नोंथांमोना मिथिगौ जे फैबाय थानाय जि माने आसाम एसेम्बलि इलेक्शन 2026 आव जानो थांगासिनो दङ एप्रिल दानफोराव हयतो बियो जागोन तो बिनि सिगांनो बिथांमोना माने थाब माने सेखनानै माने लानो नागिरदों आरो एसटिखौ तो नोंथांमोना हयतो जि जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा मामानिफ्राय मोनसे स्टेटमेन्ट हयतो नुदों जानांगौ नभेम्बर दानावनो जि 6 जनगोष्ठीनि एसटिडि माननि जितु प्रतिवेदन रिपर्ट मोनसे बिथांमोना एसेम्बलियाव लाबोगोन आरो एसेम्बलियाव लाबोनानै बेयाव सावराय जालायगोन एमएलए फोराहाय आरो बेयाव मा थांखि लानाय जायो आरो जोंनि बिटिसि हालामनिफ्राय बेयाव एमएलए दङ बै एमएलए फोरा मा माने स्टेन्ड होगोन ना होआ बिनि सायाव माने बिनि हेंथायै गसंथाना बाथ्रा बुंगोन ना बुङा बेखौथ' जों बुंनो हाला तो फैबाय थानाय जि एसेम्बलि माने बिधान सभायाव जितु रिपर्ट माने होनो थांगासिनो दङ बेयावसो जोङो रोखायै नुनो मोनगोन जे सोर माने एमएलए बिथांमोना खुगासिगोन बा खुगासिया बिनि सायाव जों मिथिना मोनगोन तो दा बर्तमान जों बुंनो हाथ'नाय नङा होमबा तो थांनाय आं दा बुंनो नागिरगोन जे थांनाय जितु 5 बोसोर इउपिपिएलनि सरकार बे इउपिपिएलनि सरकारनि समाव सरि तो थांनाय जि 5 बोसोर माने बिटिसि हालामाव इउपिपिएल सरकार सोलिबाय थादोंमोन हयतो बै समाव जोंनि सरनिया कसारि लोगोसे राजबंशी आरो आदिबासि बिथांमोना हयतो मुभमेन्टखौ इमान माने जोरदार खालामनो हायाखैमोन नङा होमबा मानो होनबा बिथांमोननो जोङो सरनियाफोरनो मोनसे मा होनगोन बेखौ नमिनेटेड एमसिएलए माने इएम होदोंमोन आदिबासिफोरनो नमिनेटेड इएम होदोंमोन नङा होमबा उइलसन हाजदाया जानानै थांदों नमिनेटेड इएम माने एमसिएलए जानानै इएम खालामदों आरो बिथांखौ तो जेखि जादोआ बेनि थाखायनो हयतो बे 5 बोसोर इउपिपिएल सरकारनि समाव बिथांमोना हयतो मुभमेन्टखौ बारा माने जोरदार खालामनो हायाखैमोन जानांगौ दायो जोंनि जि माने बिटिसि इलेक्शन जानानै थांबाय आरो बे बिटिसि इलेक्शननि जि पिपिएफनि इस्ताहार बे इस्ताहाराव नोंथांमोना रोखायै लिरनाय नुगोन जे जि सरनिया कसारिफोरनि एसटि होनाय लोगोसे राजबंशी बेनि उनाव आदिबासि बिथांमोननि बा 6 जनगोष्ठीफोरनो एसटि होनायाव पिपिएफनिफ्राय रोखायै इस्ताहार लिरनाय जादों दे बिथांमोना मदद होगोन एनअसि हरगोन बायदिसिना माने खोथाखौ बिथांमोना इस्ताहाराव लिरदों तो फैबाय थानाय समाव दा बिथांमोना इस्ताहाराव लिरबाय जेब्ला बिथांमोना माने बिथांमोननि सायाव बिथांमोननि हेंथायै बा सरकारनि एगेन्सै जोंनि जि बिटिसि सरकारनि हेंथायै बिथांमोना खुद्रिसारगोन बेयो रोखासै मानो होनबा बिथांमोना रोखायै इस्ताहाराव लिरना लादों जे 6 जनगोष्ठीनि जि एसटिकरण बे जानांगौ होननानै बिथांमोना अपेन माने बिथांमोना बिजाबाव माने इस्ताहाराव रोखा लिरनाय
नुनायखौ जों लिरनायखौ नुनो मोनदों तो बेनि थाखायनो माने जोंनि बिटिसि हालामावबो जोरदार माने CST डिमान्डनि मुभमेन्ट बियो जोरदार सोलिगोनखौ जों नुनो मोनदों आरो जों जुदि थांनाय 5 बोसोर आरो दाखो रुजुनानै नायोब्ला थांनाय 5 बोसोराव माने ST डिमान्डनि जि मुभमेन्ट बे मुभमेन्टआ हयथ' बांद्राय माने जोरदार सोलियाखैमोन आरो दिनै सरकार दाखांनायनि उनावनो लोगो लोगो साननै सानथामसो थानायनि उनावनो माने मा जादों जोंनि बिटिसि हालामाव CST डिमान्डनि मुभमेन्ट बियो जोरदार सोलिगासिनो थांनाय माने मैयाना दाख्लैमोन जोंनि बिटिसि हालामाव जिल्ला माने बिथांमोननि जि धरना कार्यसुचि नङा होमबा बियो जानानै थांबाय तो फैबाय थानाय समफोराव हयथ' बियो जोरदार जानो थांगासिनो दङ मानो होनबाथाय BPFआ माने अलरेडि बिथांमोना इस्ताहाराव लिरदों जे 6 जनगोष्ठीनो ST होनांगौ जोंहा माने मदद दङ जोंहा कुनु आपत्ति गैया बेबायदि बाथ्राखौ बा बेबायदि इस्ताहाराव लिरदों आरो बिथांमोना तो नोंथांमोना मा सानो ST होब्ला मा जागोन मा जाया हयथ' जों बयबो मिथिखागौ दिनैनि तारिखाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव जरायबानो जाबाय नङा होमबा ST होयोबा बिथांमोना जुदि 6 जनगोष्ठीया गाबोन समफोर जुदि ST जायोब्ला जोंहा माखौ खहा जागोन जोंनि एक्जिस्टिं जिखिनि माने ट्राइबेल नङा होमबा बे ट्राइबेलफोरा मा खहा जाना थांगासिनो दङ हयथ' नोंथांमोना बयबो मिथिखाबाय हयथ' सोरबाया मिथियाखैबो जानो हागौ हयथ' मिथिदों मिथिनानैबो तारमाने मिथियै बायदि फाव जुरिदों तो जेखि जादोआ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव जरायबानो जाबाय आरो बेबायदिनो आङो भिडिअ बनायबाय थागोन आं माने सायाव भिडिअ बनायनांगौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव बनायबा माने बुंहरबानो जाबाय तो बेखिनियानोसै आरो भिडिअआ